অসমীয়া হওক আদিবাসী হওক আমি মাটি কিনিব পাব লাগিব মাটি বিক্ৰীও কৰিব লাগিব আমি যদি সাৰ্কল অফিচত যাওঁ আমাৰ মাটি কিনা বেচা 15 দিনৰ ভিতৰত ৰেজিষ্টাৰ কৰি দিবই লাগিব आरो बिथाङा जुदि 6 शिड्यूल आरो मा होनो बेलेन ब्लकनि बाथ्रा फारागथिखौ लानानै मोनसेल' जानांगौ बा आलादा आलादा जानो मोना होननानै बुङोब्ला आसाम गभर्नमेन्टआ बर'फोरनो बर'लेण्ड डिक्लेयार खालामनानै होबानो जाबाय स्टेट डिक्लेयार खालाम जोंनोथ' काउन्सिल नांखायानोमोन दानो काउन्सिलखौ केन्सेल खालामनानै स्टेट क्रिएशन खालामनानै होबानो जाबाय जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे भिडिअ लाना फैदो बे भिडिअआ जोबोद सिरियास जागोन जोबोद माने साननो गोनां भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोना थाम्बनेलावबो लिरखाबाय आं मोनसे थारैनो बिजेपि हान्जाया बिटिसिआव माबायदि बिफाव लामारो आरो बिजेपिनि दैदेनगिरि दिलीप शइकिया आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि भिडिअखौ नोंथांमोना बयबो नुखाबाय बिथांमोना दिनै मा बाथ्रा बुंदों दिनै बिथांमोना इलेक्सननि मुङाव इलेक्सन दिनै दा फोसावदिं मेलाव बाहागो लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव मा प्रतिश्रुति होदों आरो बिथांनि दिलीप शइकिया लोगोसेयैनो हेमन्त बिश्व शर्मा बुंनायनि सायावहाय जाय बिथांमोनहा दिनैसिम बिजेपि दलाव दङ जाय स्टेट लेभेलनि दङ जाय डिस्ट्रिक्ट लेभेलनि दं बा बिभिन्न पार्ट लेभेलावहाय जाय बिथांमोना बिजेपिनि जानानै कर्मखात्र जानानै दं नोंथांमोना दाना मा रिप्लाय होगोन बेनि सायाव नोंथांमोननि फिननाया मा होगोन रायजो राजाफोरनि थाखाय मा होगोन दिनै बिथांमोनहा मोनसे गिदिरथार बाथ्रा बुंदों आरो बियो दिलीप शइकियाबो बुङाखै आसामनि चिफ मिनिस्टारानो बिथाङानो बुंदों जे मा बिटिसिआवहाय जे मा बिथांमोनहा जाहैबाय मा नों आदिबासियानो जा सोरबा एसामिसफ्रानो जा बा सोरबायानो जा माने हा बायनो हानि मोन्थायखौ मोनगोन आरो बेबो जाय सार्कल अफिसारानो जा बा सोरबायानो जा 15 दिननि गेजेरावनो बेखौ रेजिस्टार खालामनांगोन होननानै बे बाथ्राखौ दिनै स्पष्ट खालामनानै होदों आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया स' बे आयदाखौ बाथ्राखौ खोनायोब्ला गोसोआव आघात मोनो दुखु मोनो अब्ला जाय बिथांमोनहा बिजेपिआव दङ बा आं कुइसन खालामनो लुबैदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बुंनाय रावखौ लानानै बिश्वजित दैमारि साराबो बिनि सायाव मा बुंगोन दाना जोंनि बे बिटिसिखौ माखौ बेस खालामनानै जेन'बा दानाय जादों बिटिसि बा बिटिआरखौ बेयो मोनसे 6 शिड्यूल एरिया अब्ला 6 शिड्यूल एरियायावहाय बे 6 शिड्यूल लेन्डआवहाय सोरबायदि मानसिया हा बायनो हायो आरो सोरबायदि मानसिया हा बायनो हाया दा बेखौ जों बयबो मिथिगौ बा माखासे मिथिया सोरबा बिजेपिनि दैदेनगिरिफ्राबो मिथिया बिथांमोना मानोना बबेबा मोनसे सात्रनि खाथियाव बिथांमोना बिजेपिआव थादों खिन्थु बे थोरि मिथियाब्ला मानो थादों नोंथांमोना जुदि बे थोरि बिथांमोना मा मावनो नागिरदों बिजेपिआ जुदि बिटिसिआव फैनानै जुदि दखल खालामबावोब्ला बा बिटिसिखौ दखल खालामोब्ला बिथांमोननि मावनाया मानि सायाव डिपेन्ड खालामगोन जों बेखौ बुजिनांगौ दं दा बेखौ लानानै बेनिखायनो जोंनि बिटिसिनि जाय हाग्रा आरो रेभिनिउ बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी सारा मोनसे बाथ्रा बुंदों ओंखायनो जुदि बिथांमोना जुदि बेफोरबायदि बाथ्रा फोसावबायब्ला बिटिसिआव जुदि गासिबो हा बायनो हानायनि मोन्थायखौ मोनोब्ला अब्ला बर'फोरनो जोङो बड'लेण्ड होबानो जाबाय जोंनि दिमानाथ' बिटिसि नङामोन जोंनि दिमानाथ' बड'लेण्डसोमोन बे बाथ्राखौ दिनै फेरेंगा सारा स्पष्ट बाथ्रा बुंदों बे राइट बाथ्रा मानो आरो जों मानि थाखाय दिनै बिटिसि बा बिटिआर जों सुथि खालामनो गोनां जानानै फैखो बेखौबो मिथिगौ गोबां बुजिनां मानसिफ्रा मिथिगौ नाथाय माखासे खायसे मानसिफ्रा मिथिया दा ओरैबायदि नुदों आङो माने सोरबा दैदेनगिरिफ्रा जाहैबाय मा बबेबा मोनसेनि सार्थआवसो थायो पार्टियाव नाथाय सोरबाया जाहैबाय मा नोंनि फिउचारा मा जालांगोन नोंनि फिउचार जेनेरेसनाव नोंनि हाखौ सोर सेरनो नागिरदों नोंहा जुदि हायानो जुदि थिग नङाब्ला नोंनि हायावनो जुदि गुबुना लासैनो बारायनानै लाबोबाय थायोब्ला अब्ला नोंनि फिउचारा मा जागोन नोंनि भबिष्यत नोंनि फिसाफ्रा बहा थाहैगोन नोंनि फिसौफ्रा बहा थालांगोन बहा थागोन बे मोनसे बाथ्रा फैना फैया गतिके बे आयदानि सायाव जोंनि गासै बिटिआर हालामनि रायजो राजाफ्रा मिथिनांगौ दङ आरो जायफोरनाखि बिजेपिनि दैदेनगिरि जानानै दिनै गामि लेभेलाव हाबदों बा ओनसोलाव हाबदों बिथांमोनाबो मिथिनांगौ दङ डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मा बाथ्रा बुंदों बेखौ मिथिना लाग्रोदो आरो बिनि उनाव खामानिखौ माव
आरो नोंथांमोना 6 शिड्युलनि सायाव नलेज दंना गैया बेखौ नोंथांमोना बुजिना लाग्रो बिजेपिआव ओंखारनायनि सिगां जे पिडिसिआ मानि थाखाय जेनेबा सुक्ति जादोंमोन बेखौबो सान नोंथांमोना पलिटिकेल्सआव ओंखारनायनि थाखाय जोंहा बुंनांगौ रावबो गैया नंगौ दिनै इन्डिया मोनसे डेम'क्रेटिक कान्ट्रि हिसाबै जोङो जायनि जेखि राजखान्थि हान्जायाव थानो हायो खिन्थु बेबायदि होननानै नोङो बबेबा मोनसे राजखान्थि हान्जायाव थानानै नों जेब्लायबो सिं जाबाय थानांगौब्ला नोंनि मोनसेबो डिसिसना सोलियाब्ला नोंनि मोनसेबो बाथ्रायानो सोलियाब्ला आरो नोंदि जे जों नोंनि हारिखौ जाथिखौ बोखांनो प्रटेक्सन होनो होबथानो जुदि खामानियानो जेबो मोनसेबो बाथ्राफ्रानो जुक्ति दाना एक्सेप्टेबल नङाबा एबा आजाव जायाब्ला अब्ला नोंथाङा बे पार्टियाव थांनो मा लाब जाखो अब्ला नोंथाङा मानो थांनो थ' बुजिनांगोन पलिटिकेल खालामनाया खालामनो हायो खिन्थु पलिटिकेलनि गेजेरजोंहाय जेन जोंनि फिउचारा जायफोर दिनैसिमबो जोनोम जायाखै बिथांमोननि थाखाय जों माबा मोनसे खालामना गालांनो हायो नामा बेसो ना मेन बाथ्राया दिनै जोंनि एरियाखौ जाय जोंनि बिटिसिआवहाय दिनै नेसनेल पार्टिया फैनो नाङामोन नंगौ बिथांमोना दिनै फैदों आरो बाहाय गोबां माखासे बाथ्रा ओंखारदों निस्सय नङा होमबा दिनै बिटिसि ओनसोलाव थानाय बिजेपिनि कर्मकर्ताफ्रा दिनैसिमबो बिटिसिआव खुनु रावबो इएम दारायनो मोनाबा अब्ला बिथांमोना मा लाब जानो आरो एमएलएबो मोनाबा मा लाब जानो हयथ' बिथांमोननि गेजेराव माखासे बाथ्रा सिखारलायदों सोंथि सिखारलायदों खिन्थु बेल' सोंथि सोंनानै जेबो जानाय नङा नोंथांमोनहा बुजिनांगौ दङ दिनै बिनिखायनो पृथ्वीराज नारायण देबमेसआबो प्रेस मिटनि गेजेरजों बिथाङा मोनसे रिकुवेस्ट खालामदों आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ आरो लोगोसेयैनो जेनाखि दिलीप सैखिया जाय बिजेपि आसाम फरेस्ट माने बिजेपिनि बिथाङा आफादगिरि दिलीप सैखियाखौबो बिथाङा माने बुंहरदों जे मा दिनैसिमबो बिटिआरआ आखावरि आखावरि रुपायन जायाखै बिटिआरनि माखासे दफाफ्रा रुपायन जानोब्ला बेखौ जोङो गामि सोसननाय गामि दानख'नाय गोबां माखासे इउनिभारसिटिफोर गायसननाय गोबां माखासे दफाफोरनि इमप्लिमेन्टेसना दिनैसिमबो जाजोबाखै दा बेखौ मावफुंनांगौनि खाथिराव बिथाङा रिकुवेस्ट खालामहरदों जे मा जे समस्तियाव प्रमद बर'आ होगोन जे समस्तियाव हाग्रामा महिलारिया होगोन जे समस्तियाव बिआर फेरेंगिया होगोन जाय समस्तियाव सायखं बिथाङा होगोन आरो जाय समस्तियाव धीरेनना होगोन बा जाय समस्तियाव अनदलाय दैमारिया होगोन बैफोरबायदि माखासे समस्तियाव जेन' बिजेपिआ केन्डिडेटखौ होआ बेखौ बिथाङा रिकुवेस्ट खालामदों खारन बिथांमोना दिनै बिटिसिखौ बिपिबा सालायथों बा इउपिपिएलआ सालायनो मोन्थों दा मोननैनि गेजेराव जाय सालायथों मानो जेन' बिथांमोना बै दफाफोरखौ मावफुंनायनि खाथिराव खामानि मावनो हायो स' बेखौ नोजोर होनानै बिथाङा रिकुवेस्ट खालामहरदों बिजेपि दलखौ दा आङो बेनिखायनो दुखु मोननायनि खारना बेनो आङो स्पेसियेलि बुंनो थाङोब्ला आङो हेमन्त बिश्व शर्मा सारखौबो दुखु मोनाखै बिथांनि बुंनाय रावखौ लानानै दिनै बर'निफ्रायबो गोबां माखासे स्टेट लेभेलाव डिस्ट्रिक्ट लेभेलाव दैदेनगिरिफोर दङ बिबान लानानै सोरबा आफादगिरियाव सोरबा सेक्रेटारियाव सोरबा भाइसआव सोरबा एजेएसआव बिभिन्न पदआव अब्ला बै बिथांमोनहा दिनै मा बुजिगोन आंनि बुंनानै आंखौ दाय जानाय बेथ' बाथ्रा नङा होमबा आं सिगाङावनो दहाय भिडिअ ससे होखांखाबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मा होना बेखौ बिथाङा जुदि मा बुंदों बा बिटिसिआव जुदि हाखौ जुदि गुबुन जाथि माहारिफ्राबो जुदि बायनो हानाय जुदि पावार दङब्ला मोनोब्ला आरो बे हा बायनाय आरो फाननायनि सायाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरिया 6 शिड्युल एरियायाव सोरबायदि मानसिफ्रा हा बायनो मोनो सोरबायदि मानसिया हा माने लानो हायो बिनि नलेजआनो गैयाबा नोंथाङा बिजेपिआव थानानै मा खालामगोन अब्ला नोंथाङा बिजेपिआव थानाय मानो दैदेनगिरि जानो नागिरदों माखौ मोनदांनानै नोंथाङा बेखौ बुजिना लागोन बिनि उनावहाय नोंथाङा सोरखौबा थानानै फुस्लायनोबो हागोन आरो लेंहैनोबो हागोन दे बिजेपिआव फै जों ओरैबायदि जोङो माखासे खामानि मावगोन होननानै दा नोंथाङा जुदि बिजानुजों थाफानानै जुदि नोंनि देहा सोलेराव नों बिजानु सोनानै लानानै नोंनि गथाय गासिबो देहानि नोंनि गासिबो माबाखौनो बिजानुजों सोना लाजोबनोसै नामा आरो गुबुनखौबो बेबायदि खालामनो लुगैदों नामा बेबादिबा दासान भाबनांगोन खारन जोंनि बे बिटिसिआव दिनैसिमबो गोबां माखासे खामानि मावनांगौ दंब्लाबो बिथांमोना मावनो हायाखै बिथांमोना बबे माखासे जेंना जेरैजों भुगिनांदों बिथांमोनासो मिथिगौ थांनाय 17 बोसोर 15 बोसोरावबो जेरैबायदि बिथांमोनहा माखासे इलेक्सन खालामनांगौ दंमोन बेखौ आं मैयाबो भिडिअआव बुंदों बिथांमोना खालामनो हाखायाखैसै आरो नैबे फार्स्ट बोसोरावबो खालामनो हाखायाखैसै खिन्थु बेबायदि समावबो जुदि हा बायलाय फाननायनि जुदि माखासे गासैबो पावारफ्रा जुदि गासैबो जाथि जन'गोष्ठीनि गेजेराव आखायाव गोग्लैयोब्ला अब्ला बोरै 6 शिड्युल होनानै जोंहा मा पावार मोनखो दाना अब्ला जोंनि थाखाय मा सेफटि दंबावो
जायनि खोलाव बड'लेण्ड बिदोंमोन ओंखायनो होनना बुंदों दिनै फेरेंगा सारआ अब्ला जोंनो बड'लेण्ड हो दिनैनो दानो जोंनो बड'लेण्ड हो आरो दिनै बड'लेण्डखौबो होनो गोसो गैया आरो बड'लेण्डखौ होनो गोसो गैयाब्लानो दिनै जोंनि गेजेराव दिनै 6 सिड्युल मोनसे एरियाखौ बेस खालामनानै बिथांमोनहा माबा एग्रिमेन्ट खालामनानै होबाय बा सुक्ति खालामबाय एकर्ड मोनसे खालामहोबाय दिनै जों बेजों जा दं आरो बे एकर्ड मोनसेयावबो 6 सिड्युलखौ जोंनो होसेयावबो आरो जोंनि सायाव जुदि अयथासार खालामबाय थायोब्ला जोंनि हारियाबो जेबो सेफटि थामाराब्ला गैयाब्ला अब्ला मा जागोन अब्ला मानो नांगौ जोंनो 6 सिड्युलखौ मानो नांगौ जोंनो बिटिसि आरो जोंनि बिटिआरखौ गतिके अब्ला जों गासिबो ओंखारफिनजोबनांगोन आरो ओंखारनानै जों गासिबो जों फिन आरो खेबसे जों उफाय बायद'आवहाय जों मुभमेन्ट खालामफिननांगोन बड'लेण्डनि थाखाय आंनि बाथ्रायाथ' बिसो दा बेनिखायनो आंनिफ्राय नैबे भिडिअआ बिदि स्पेसियेल जायफोरनाखि बिथांमोना बिजेपि दलाव दङ नोंथांमोना बिजेपि दलाव थानानै नोंथांमोना बबेखौ मिथिगौ मिथिया नोंथांमोना बिजेपिआव थानानै माबायदि हारिखौ सेफटि खालामनो लादों हायाथों सिबिनो हादों हायाखै बेखौबो नोंथांमोनाबो साननानै नायदो जास्ट आं बे भिडिअखौ जास्ट नोंथांमोनाबो जुदि एसे साननायनि खराखौ लायो आरो बेबादि सिगनेसार होननाय बायदि खामानिया जामारोब्ला जोंनि गेजेराव माबायदि खहा फैनो हामारगौ जोंनि बिटिसि ओनसोलाव बा स्पेसियेलि जों बर'फोरनि थाखाय बेखौबो नोंथांनाव साननानै नायदो आं बेखिनिखौनो आंनि भिडिअनि गेजेरजोंहाय दुखुनि गेजेरजोंबाबो आं फोरमायनानै हरबाय थेंक इउ